So guys, naik naya, ayo, everybody. Oh my god. Halo guys, जोङो दा दंफैयो फाग्ला दैमायावहाय जों दा थांगोन आरोना सकि होननाय मोनसे पिकनिक स्पट दं आरोना बिराद गोबाव जाबाय बेयाव थाङिया दिनै ओरैनो खनसे नायना फैनोसै स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा ड्राइभ खालामसै आरोना स' गाइस जों दा नै ड्राइभ खालामबाय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना Hey. Menang जाबाय बायदै दाराव गारो नोंथांमोना जोंजों एड्रेस बा लोगोसे बिदि दं माथो जानांगोन बिदिखौ बिदि जानांगौ बिदिं खालामलाय मा खालामनो नागिरदों इयाव मा खालामनो सकियाव बेरायफैदों गारि फैदोंलै हनै स' फाइनालि गाइस जों दा गेट सफैबाय आरो हिमालय सकि पिकनिक स्पट गेटखौ जों सफैबाय स' नोंथांमोननो आङो दा गेटखौ देखायनोसै आरो स' नोंथांमोना गेटखौ नायबानो जाबाय ओरैहाय नै जों फैदों ओरैहाय आरो दा नोंथांमोना नायदो नैबेनो जाहैबाय सकि पिकनिक स्पट हिमालय सकि पिकनिक स्पट नैबे गेटआनो जोंनिजों सिदा हाबलांबानो जों मोनहैसिगोन आरोना दा मोनबाय जोङो गेटखौ फाइनालि स' नोंथांमोना दा नायलांबाय थादो आरोना बेखिनियानो जों दा सिङाव जिखिनि नुहैयो बेखौ खोन्थाबाय थागोन आरोना फाइनालि गाइस नैबेहाय थारमाने बाइकनि बायदिसिनानि बिदि लायो आरोना एन्ट्रि खालामनांगौ बेवहाय गंसे बाइकआवहाय 50 रुपिस नोंथांमोनाबो फैबा नैबेयावनो गेट सेरावनो थाखायो बेयावनो आरोना नै गेटआ ओरैहाय नैबेयाव आरोना बिथांमोना बेयावनो लाखायो आरोना गोबां मानसिफोर थांदों जोंबो दा हाबलांसै आरोना सिदानो ओरैहाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नायदों सकियाव बेरायनो माबायदि मोनदों दा मोजां मोनदों आरोना गोसोखौ आदसा नायलांबाय थादो नोंथांमोना स' गाइस फाइनालि जोङो दा दंफैयो सकि पिकनिक स्पट स' जोङो दा ओरै थांगोन आरोना ससेल' थांसै जास्ट जों दा सिङाव हाबबोबाय आरोना गेटनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना लोगोसे जों पापरबो लाफाबाय आरो बेयाव जोङो दै बथल लाबाय नै दै मोननो बिराद गोब्राब नालाय बेहाय दै दंबाबो माने
दैयाबो नै बिदिनो फाग्लानिया जि बुस्थु जानो गोनां दङ जों बेयाव लाखाजोब्बाय दा जों फैखाथ'वा दा आं दसे थानानै सिङाव हाबो दा जों मोनसे प्लेस खालामनानै जायगा खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै स' गाइस नोंथांमोना बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लेट्स गो फाइनाली जोङो दा कार पार्किं सफैबाय नैयावनो दोनो आरोना कार पार्किंफ्रा ओमफ्राय जोङो बाइक नालाय दसे ओरै थांनोसै आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थादो नै पार्किं लिरनाय दंखायो नै बेनो आरोना ओरैजाय ओरैबायदि समायना जायगा आरोना बेहाय दा नै गोबां मानसिफोरबो दंफैयो जानांगौ नायलांबाय थादो गाइस नैबे जाहैबाय हाथाइसालि मार्केट जाहैदों आरोना हाथाइसालि मार्केट जोङो माने जि बुस्थु नाङो जोङो दा सफैबाय आरोना सकि पिकनिक स्पट सिङाव जोङो दा नायदो नोंथांमोना नायनो हागोन आरोना ओरैबायदि मोजां प्लेसहाय जिरायनानै थानो बिराद मोजां आरोना एकदम ओरैयावबो जिरायनानै थाग्रा दङ ओमफ्राय गोबां मानसिफोर दङ आरोना ओरैहाय ओरैफ्रा नै माइदि बिदिन्था बियो ओमफ्राय जोंना गपाल माबायदि मोनदों सकियाव फैनानै दिनैसो फार्स्ट टाइम बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै जोङो फार्स्ट टाइम मानो होनजाबाय आरोना माने गोबावनि उनाव फैबाय नालाय माने जों सिगां फैबाथ' बेफोरबायदि इसिबां माने क्वालिटि गैयामोन आरोना माने एसे ल' माबा जायगामोन आरोना दा माने एसे आपग्रेड जाबाय आरो जायगाफ्राबो ओरैहाय थांबाय आरो जोंना मिथिसारायनो स' गाइस नायदो नोंथांमोना ओरैबायदि क्लिन जायगा आरोना दा जेबो दाथ' डिसेम्बर जाबाय नालाय डिसेम्बरनिफ्रायनो नै दा जोङो मानसिफ्रा एसे जाबोगासिनो गोबां मानसिफोर फैयो आरोना बेहाय गोजान गोजाननि जोंथ' दा एसे लकेलानो होनजाबाय आरोना नैहाय नायदो सेफ नेचारेल क्लिन नेचारेल नोंथांमोना थारमाने बेवहाय लेथ्रा बायदिसिना गारनाङा होननानै नैबे बुस्थुआवनो खोन्थाखाबाय आरोना स' नोंथांमोना एसे गावखौनो एसे माबा खालामदो नोंथांनि आखुआनो नोंथांनि सिनायथि होननाय मोनसे बाथ्राया नैयाव माबानानै दं आरोना सेबखांनानै ओमफ्राय नै ओरै जाहैबाय बाथरुम टयलेट बेवहाय खालामनो हायो आरोना ओरैबायदि क्लिन जायगा ओमफ्राय नै माने बुंजाया आरोना गोबां मानसिफोर दंफैयो दिनैबो स' फाइनालि बेसेबांबा गोबावनि उनाव बिथां देरहासार माने जों कलेजनि क्लासमेटमोन आरोना ओमफ्राय दा नोंथाङा मा मावगासिनो दं आं दा आरो ओरैनो दङ मा खालामनो ओरैनो गोदाव सोराव बेरायो बेफोरबायदि पिकनिक स्पट बबेबा जायगाफोरखौ नायथिंनायानो आरो दा जेबो मायाखै आंबो माने बिराद गोबाव जाबायमोन नालाय बिनिखायनो नैबे सकि पिकनिक स्पटखौ एसे गोबाव जाबायमोन ओंखायनो नायनो होनना फैदों मा मुं नोंथांनि चेनेला आंनि चेनेला बिलि ब्लग आसा खालामो बिथांनि बिलि ब्लग्स इउटुब चेनेलखौ बयबो अनसायगोन आरो बिथांनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै लायो बा लाइक आरो शेयार खालामो आं बेखौनो मिजिंथिबाय थेंक इउ बिदिबा उनाव लोगो मोनलायसै आरोना स' गाइस जों कलेजनि फ्रेन्ड आरोना बेसेबां गोबाव जाबायमोन बिथाङाबो दा चेनेल दङ बिथांनाबो मोनसे आरो बिसोरो मोनसे बड'लेण्ड रादाब खिन्थियो आरोना बिसोरनिया नोंथांमोना सिनायखायो जानांगौ दिनै माने आं लोगो मोनबाय आरो बिथांखौ गामि खाथिबाबो लोगो मोनामोन आरोना एक्सुवेलि ओमफ्राय दिनै माने पिकनिक स्पटआव माने आंजोंहाय एसे ट्राम्स जाफैबाय आरोना बोरैबा मुखामुखि जाबाय स' नोंथांमोना भिडिअखौ बिदिनो नायलांबाय थादो आरोना आङो जि हायो भिउसफोरखौहाय नोंथांमोननि सायाव एकदम बिराद मोजां देखायलांनो नाजानोसै आरोना फाइनालि गाइस जोङो सकि पिकनिक स्पटनि बेसेबांबा गेजेराव गोथौआव हाबबोबाय आरोना एकदम खर'आव आरोना ओरैबायदि इमेजिं माने जायगाफ्रा बिराद समायना आरोना नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैनो हागोन ओरैबायदि माने मोजां मोनो आरो गोसोफोरखौहाय नायनो हागोन नोंथांमोना नैबेयाव बिथांमोनाबो एकदम जायगानि थाखायनो माने शुट खालामफैबाय आरोना बिसोर भिडिअ शुट खालामफैबाय स' बयबो माने सोरनोबा शुटनि बायदिसिनानि प्लेस जुदि मोजां मोजां नेचारेल जायगा नांगौबा माने नैबे सकि पिकनिक स्पट होननाय मोनसे जायगायाव नोंथांमोना शुट खालामना फैनो हागोन आरोना ओरैबायदि मोजां लकेशना माने बहुत मोजां आरोना स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना
ओमफ्राय आङो दा नोंथांमोननो बे सिगांनि जोबथा जोङो हाजोआ सफैबाय आरोना जेनेबा जों सिङाव फैबाय आरोना सकिनि बेसेबांबा जोबथा गोबां मानसिफ्रानो फैयो आरोना बेवहाय बिथांमोना नै शुट खालामगासिनो नोंथांमोना नायनो हागोन आरोना माने लकेसननि थाखायनो आरोना बैसोरो शुट खालामगासिनो आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो दा नायानो गैला सिगां जि गिदिर गिदिर दंमोन नैबे साफ्रावनो नुजालायोमोन आरोना आयु नाया आयु मानिबा थाखायबा नाफ्रा गोमालांजोबगोन ना अ माय गड ओरैबायदि बिउटिफुल व्हाट a necessary oh my god ओरैहाय आरोना भुटान रायजो ओरैहाय भुटान रायजो So guys, जों दा फाइनाली जोबथा हाजो खर'आव दंफैयो आरोना एकदम बेनो नायदो नोंथांमोन दैया माबायदि बोहैबोदों ओरै सिंथिं थांबाथ' भुटानानो मोनसे बायदि मोनबाय आं ओमफ्राय गोबां मानसिफोर दंफैयोमोन दासो थांबाय ओमफ्राय ओरैहाय माखासे शुटिं खालामगासिनो सेंग्राफ्रा नोंथांमोना दहायनिफ्राय देखायगासिनो आङो थ' दा आङो जिथुनाखि जोङो लाबोदोंमोन जानो थाखाय जोङो लान्च लाबोदोंमोन बे बुस्थुखौ आं नोंथांमोननो देखायनोसै स' नोंथांमोना नायलांबाय थादो दसे समाव जों मा लाबोदोंमोन मा लाबोआखै अमा बेदर लाबोदों ओमफ्राय पापर लाबोदों साना लाबोदों दै बथल जों जेबो लाबोआखै गाज्रि जेबो निसा बुस्थु जों लाबोखायाखै आरो स' गाइस नोंथांमोना आं देखायलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरो स' अमा बेदर बियो ओमफ्राय बोरै सानाया दै बथल ओमफ्राय पापर ओमफ्राय नैबे साना आरोना नायदो नोंथांमोन ओमफ्राय अमा बेदरा नै थ' गाइस बेनो जोंनिया अमा बेदरा ओमफ्राय बेखिनियानो आरोना जों बेखिनिखौनो जाबायबो वाह बिदिनो जों दा थांनो ओंखारबाय आरोना बेरायनाया जोंना बेखिनियावनो जाबाय ओमफ्राय नोंथांमोननो जिखिनि देखायनो सानदों बेखौ आङो नोंथांमोननो कमप्लिटलि देखायबाय ओमफ्राय आङो दा बेखिनियावनो भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव फोजोबनो सानबाय आरोना स' नोंथांमोना आंनि जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना होबानो जाबाय ना थेंक इउ बाय बाय